ओइ लावखार फेरेंगा नैबे आंनि बुंनाय बाथ्रा नङा। बिटिसिनि रांबावजा सोलिफुबाय थानायावनो बिथां मुगानि थान्दैया गोख्रोङै लिरनायजों फिनजाथाय होनायजों होदों। नाथाय सैथोआ मा जामारदों, मा जालांखो बिथाङा नैबे भिडिअनि गेजेरजों फुल्लि नुनो मोनदों नोंथांमोना। दायो जों दंफैयो गुवाहाटी ISBTआवहाय नोंथांमोना आपडेटखौ होगासिनो। जोंनि जेलाव थानाय दजबासा बिथांमोनखौबो बेल लानायनि थाखाय जोङो जोंनि गभर्नमेन्टनिफ्रायनो हाइकर्टआनो जा सुप्रिम कर्टआनो जा जों गारगासिनो दङ, जों खामानि मावगासिनो दङ। माखासे मानसि दङ अमा हालेवनायाव सैमा आगान केरेक्टारनि मानसिफोर। बे अमा हालेवनायाव सैमा आगान केरेक्टारनि मानसिफ्रा गावसोरखौ नाम लानो थाखाय, मुं लानो थाखाय बायदिसिना बुंथिगासिनो दङ। बेफोरबायदि मानसिखौ जों जोलैनि हांगार होननानैसो बुंनो नागिरो। गतिके केसफोर उइथड्र जाजोबनायजों लोगोसे जेल जानाय मानसिफोरखौ बख'नायनि दायित्वआबो जोंनि सरकारनि आखायावनो जोङो लागासिनो दं आरो बेखौ जों मावफुंबाय थागोन। खुलुमबाय नोंथांमोन। जोंना रिसेन्टलि फायखारिफोरा मा बुंलायबाय, इन्दिबि बिर जोहोलाव जोहोलावजो जाय बिथांमोना जोबथेसालियाव थानानै दङ बा थानांदों, दिनैसिमबो उदां अखोराङाव फैयाखै। बिथांमोननि उदां खालामनाय खामानिखौ सोर मावदोंनो? बिआर फेरेंगानो। आं मानो फायखारि बुंदों? बिसोर फायखारिथार नङा, नाथाय खुगानि फायखारि। बिसोर मावो मोनसे, खुगाजों मोनसे बुंफ्लायो। बेखायनो खुगानि फायखारि होननानै बुंदां। दिनै नोंथांमोना बयबो गियाथ', बयबो नोंथांमोना मोनथिगौ, इन्दिबि बिदा फंबाय, बिब' बिनानाव जाय बारग' इन्दिबि बिथांमोना जोबथेसालियाव दिनैसिमबो जोबजानानै दिनैसिमबो उदां अखोराङाव फैनो मोनाखै। बिथांमोनखौ उदां अखोराङाव लाबोनो थाखाय दिनै सोरबायदि बारग' इन्दिबिनि सोद्रोमाफोरा, बेजों लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोर बिथांमोना खामानि मावबाय थादों। दा बिथांमोनखौसो बिआर फेरेंगा बिथाङा मा होननानै बुंदों? अमा हालौनायाव सैमा गाग्लिनाय होननानै बुंदों। देट मिन्स गावसोर मावनायखौ बैसोर बारस'ना खामानि मावदों होननानै बुंथिनो लादों। नाथाय नोंथांमोना मोनथिगौ, जोबथेसालियाव थानांनाय जोंहा इन्दिबिनि गायसनगिरि आफादगिरि बिथां रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां लिडार आरो केडार्सफोरखौ उदां खालामनो दिनै नोंथांमोना मोनथिनायाव दिनै दि हारिमु, बि बानस', अनजालि दैमारि, बिथां रिमोनलां सार, नायस्रां वारि सार, बिथांमोनजों लोगोसे गोबां बारग' इन्दिबिनि दैदेनगिरि बिथांमोना बै जोबथेसालियाव थानांनाय इन्दिबि बिथांमोनखौ उदां अखोराङाव लाबोनो थाखाय खामानि मावबाय थादों। अब्ला फेरेंगाया दिनै सैमा हालौनायाव अमा गाग्लिनाय होननानै, फेरेंगाया दिनै अमा हालौनायाव सैमा गाग्लिनाय होननानै खेंसालियायै सोरखौ बुंनाय जादों? बै बिथां अनजलि दैमारि, रिमोनलां सार, बिथां नायस्रां वारि सार, बि बानस', दि हारिमु आरो जाय बिथांमोना दिनै एक्स इउनाइटेड फरामाव थानानै बिथांमोनखौ उदां अखोराङाव लाबोनायनि थाखाय खामानि मावबाय थादों। आरो जाय दिनै बर'नि माखासे दैदेनगिरिफोरा बिथांखौ उदां खालामनो थाखाय माखासे थाखा फैसा रांखान्थियारि अनसुंथाइ हरदों, बै बिथांमोनखौसो बिथाङा बानसावनो नाजादों। दा अब्ला बिब्दिब्ला नोंथांमोना बयबो मिथिखागौ, दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो जे बिथांमोनहा इन्दिबिफोरखौ जाय बिथांमोना कनभिक्टेड जाखाबायमोन, बिथांमोनखौ जों उदां खालामनो हाया। बेखौ कर्ट कासारिनि गेजेरजोंसो, लिगेलि फाइट खालामनायनि गेजेरजोंसो बिथांमोनखौ उदां खालामनो हागोन होननानै गबिन्द फेरेंगा सोरबा बुंनायखौ नोंथांमोना अथ'बार खोनाबोबाय। अब्ला दिनै नोंथांमोना बे फेरेंगानि मिडिया स्टेटमेन्टनि गेजेरजों नोंथांमोनानो बासिनानै नायदो, दिनै फेरेंगाया सैथो ना जों बुंनाया सैथो ना रायजोफोर नोंथांमोननि मोनथिनायानो सैथो। नाथाय जोंथ' बयबो उदां अखोराङाव लाबोनायखौनो जों हास्थायो, बयबो लाबोनो हायोब्ला लाबो। खिन्थु दिनै फेरेंगाया दिनै बै बिथांमोना मावबाय थानायखौ मानो अमा हालौनायाव सैमा गाग्लिनाय होननानै मुं सुनो थांदों, बानसावनो सानदों, बैखौसो जों कुइसन खालामो। दा बेखायनो जोङो सानो फेरेंगामोननि बुंनाय खोथाया मैल' गैया। बिथांमोना गादिनि थाखाय ना पावारनि थाखाय ना थाखा फैसानि थाखाय ना गावखौ मोजां देखायनो थाखाय बेबायदि खोथा बाथ्रा बुङो। जों मोनथि मोनला, रायजोफोरानो बिजिरना लानाया मोजां।